नै जों दा नै बुन्दा मानिया बैयाव दंहैयो जों दारजों दंहैयो बुन्दा मानिया दैया बेजों गोथौथारनो गासिमोन हेलौ हानिमुनि लागाव इमान गोथौ दै लागाव बारसिजोबगोन दिनैबा हले गासिमोन मानिया गासिमोन लागाव बेसेबां गोथौ बारसिजोबगोन जों दिनै बे सामफुर दैखौ ओइ आइ गामसा लाबोदों नाथाय गामसाखौनो गानासो जाहैदों जों बारनायाव सोमबोबाय दैया थौग्लिसोमोन नालाय एसे ओइ बै बुन्दा मासेयाल' गानस्लायदों लंपेन्ट गाननानै हाब नै हाब दायो सानसुआव गोजोमनानै थानो जा मोजां जागोन गासिमोन आदैमोन लोंनोबा गासिमोन लोंनोबा जानथा फाग्ला लालायबाय जानथा फाग्लासोखा गय फुस्रिनो थांगासिनो जों लामायाव बिजों लामाया क'क्राझारजों बिजों लामाजों थानांगौब्रा नैबे लामाजों थांसैथ' ओरै गय हाननो बेनो जायाबा गयखौ हानजोबनांगौ खय खुन्था जागोन गासिबो आं खोन्थाहरलायदो दे सिथाफ्रानो बारा गैजोबा लादुफोरसो थालाबायगोन नामा दा गोबाबाला बाबालि गारलाला जोब्बा गासिबो गैखाला सेसखा आरोना बेनो जोब नै केमेरा क्वालिटिया बारा मोजां नङालै भिभ' 1811 सो जाबाय मबाइलाबो दुनियानि केमेरा गाज्रि नैबेयाव मानै दं आच्छा दिनैनि आइटेमा मा दिनैनि आइटेमा गय हाननाय आइटेमखौ सोंदोंब्रा आइटेमखौ जानाय आइटेम मा दिनैना गय जागोनलै ओंखाम जाया आच्छा गय हाननो फैखादों गय जागोनब्रा नैबेलाय बेथ' गयनि मुदारोखा फाग्लाखौ बुंनांखाया बाब आदैनि सोर बिलाय सेसखा आंनिखौसो नायबावदों फाग्लाफ्रा बिदिबा नायलांबाय थादों हानमारबाय जों गयखौ नै होग्लासिनि हाख्लायगासिनो एखनब्ला फैजोबबाय मासे मानै माथामै बे बारा फैबावबाय फैबाय फाइनालिनो खन मारसिगोन चल' फाइनालि हाख्लायगासिनो दं दा दसे थानानै आक्रमन खालामसै जों आंनिखौ लाबायलै फाइनालि नै खननो लामारबाय हास'लै हास' मासे जानांदों बाल्थिं गंसे लानानै फैदोरा दिदेन अमा बेदरानो नै अमा बेदरानो दाउदै आइटेमानो गैया दिनै आदाय गासिनो दं आरोना खन दासो मावथिसि नुदों सासे सानै साथाम साब्रै आंजों साबा नै सय सातजन लागाव आक्रमन लागाय खनजोब मिथिया न'आव थांनांगौ नामा दा बेखौ खनथ'नांगौ नै दाबो खुन्थेलनाय जाया ओमफ्राय इमान गय बागान जादोंना नायदो